गैखाया खाफालाव गैखाया बरादाव जेसेखि हास्थाय माने मेरा अबे हेलौ फ्रेंड्स आरोबाव खुलुमबावबाय आंनि भिडिअ नोंथांमोनखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय थाम्बनेलाव नुखाबाय मा भिडिअ थ' जों दा बैसागुनि मोसानो सोलोंनो नागिरदों सिख्लाफोर गोजा जों दा बेयावनो थांगासिनो माखासेफ्रा दासो उन्दुनानै एसे सिखारनानै दुगैलाबायदोंनो ओमफ्राय एसे लेट जागोन आरोना ओमफ्राय माखासेया जोंहा ख्रिस्टि मोसायो लोगोफ्रा ओंखायनो बिसोरो अबेबा प्रग्राम दं बाव थांदों आरो माखासेया मालाय एलबाम भिडिअफ्राव साइडआव मोसायो बेयाव थांदों जोंहाल' बाहादुरि न'आव थायै जाबाय थायो आरोना नै जागास लाखादों टमेट' लाखालायबोदोंसो दा जों थांगासिनो ज' जानोसै माखासेखौ दिनै नुला नेक्स्ट भिडिअ नुसिगोन आरोना माखासेखौ जों थांगासिनो थ' नायबाय थादों जोंनि भिडिअखौ एसे एक्टिं देखायदोब्रा दे दे मा होनो जोंहा दा मानि फेसबुक इउटुबाव जोबोद भाइरेल जादों रिमलजों आरो मिथि नार्जारिनि मोनसे सं आरोना ओमफ्राय दा आंबो सानदों बेखौनो दोंसे खननानै होनोसै नामा होननानै बैसागुनि नामै बैसागुआवबो जागासिनो नालाय ओरैनोसो दङ आं होनोसै आरोना दारिखौ माबो होलायला नोंखौ मोजां मोननाया दारिखौ माबो होलायला नोंखौ मोजां मोननाया गैला गैखाया खाफालाव गैखाया बरादाव जेसेखि हास्थाय जाखागोन नोंनि आंनि बे जोनोमा आवबानि जोनोम बावबायलै निमाहा दायो गोसोखांफिनसिगोन ना दोनथ'नाय जाबाय नाय बैसागुनि प्रेक्टिस खालामनानै फैनाया जोंहा माबा सल'जों खननानै जि हय मानो होनबा माने माइक ना मा बुस्थुनो माइक्र'फन ना मा नाय सल'सो खनबाय थाबाय गाराङाबो मैसोनिसो आंनाथ' दिनै प्रेक्टिसानो जायासै जोंना नाय जाबाय जोंना दिनै प्रेक्टिस खालामनाया मानो होनबा जोंना माखासे जोंजों लोगो मोसाग्राफ्रानो फैजोबाखै सोरबा प्रग्रामाव दंहैयो ख्रिस्टि मोसायोना प्रग्रामाव दंहैयो ओमफ्राय होगासिनो नाय र' देखायनो मोजां खनगोन बियो दे खनलाय काश्मीरनि बरफ बायदि गोसो आंनि गलि होबायनो फैसि फैथ'नानै
Ya, konde. Zai जोंहा सिंगारा सल' खनगासिनो दे खनबोदो मा सल' खननो गोसोआ आंहा दिनै गोसोआ आंहा दिनै रोजेखौ लोगो मोननानै दैमुनि दै बायदि गुसु मोनलायबाय दैमु खनायाव काश्मीरनि बरफ बायदि सुहाबलायनाय बिखा गेजेराव फैला एबार जोंहा मोसानो सोलोंसै थ' नायदो लोगोफोर आरो भिडिअ'आ ससे दंबावो नै जोंहा मोसाखावरिफोर दंफैजोबखायो नै दे हेल' होनदो दे नैबे जोंहा मादैमोन दङ आनैमोन मादैमोन जा मोजां मोसायो बिसोरो जोंहा बैसागुआ जा फैगासिनो नालाय थ' नोंथांमोना लेंहरै मोसाखागोन आं आसा खालामबाय जोंहा बैसागुआ एबार सानथाम जागोन नालाय माने सिगां लकडाउन थाखाय जायासै एबार बयबो मोसागोन नालाय नै सोलोंनो फैजोबसोदों गासिबो मादैमोनहा बिसोरनि पार्टिया जाबाय बाजै पार्टि थ' बिथांमोनहा मोसासिगोन ओमफ्राय जोंनिखौबो नुगोन आरोना प्रेक्टिस खालामनायखौ थ' जोङो गामिनि क्लाबाव दंफैयो नै बेहांव क्लाबाव नै बैयो जोंनि ब्रह्म मन्दिर ओइलाय थ' जोङो मोसानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो नायफैदो आरोना जोंनि बैसागुखौ माला जायोमोनलाय एप्रिलनि 15, 16, 17 जोंहा आदा फुकन फैगोन सिंगाराव ओमफ्राय सासेया हिमा बबेनिफ्राय मिथिया ओमफ्राय मोसाखावरिफ्रा जाहैबाय क'क्राझारनि बैयो रांगावमोनहा मादै रांगावमोन बिसोर फैगोन आरोना थ' लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायबाय था बेयो दिनैनि फार्स्ट ब्लग जागोन आरोबाव आं गाबोन समफोर बेल लागायबावगोन आरोना दिनै बिदि जाबाय लोगोफोर गैजोबैनि थाखाय मोसानोसै नै दा हाजो दैमा दैसा Zandiau. Usually susah nak kesap yang na, zangat masai mana na. Ada ikna yang kipur yang macam kuda kerja pun sana step kuda, mandi mana. Baru semasa ni kamu sanjay mereka mana bela step di gunung kuda mo. Dasar swlwngdwng leh, hai ayo masuk kasih leh. Ayo, jangan step di gunung mo bela nem. Kenasang. जोंना बिदि सोलाय सोल'आ एकदम बे स्टेजनि गाहायाव मोसायामबा बिसोरखौ गस्ला खुनानै ओरै फिदिंलायनायनि थ' जोंहा स्टेप दिरुननांगौ दिनै एसेल' होगोन आरो जोंनि मोसानायखौ ओमफ्राय ओमफ्राय गाबोनहाय आरो सेकेन्ड दे सोलोंनायाव ब्लगखौ आरोबाव लाबावगोन आं दै नायबाय था लाबाय
आरो इयावबो सोलोंदों जोंहा स्टेपखौनो दिरुननो रोङासै ओंखायनो दा हरावसो अनलाइन मोसानांसिगोन जों अनलाइन गावबागाव न'आव थागोन नालाय दा हरावथ' ओंखायनो इयारफन लानानै सल'खौ मोजां खोनासंनानै स्टेपखौ दिरुननानै गाबोन लानोसै थ' दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय लोगोफोर जा एसे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदों कमेन्टखौ बुंहरदो माबायदि मोनदों आरो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ टें होनानै हो अननानै लोगोफोर दे थ' दिनैनि भिडिअआ बावनो फोजोबबाय